आसाम सरकारा गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जिखिनि इन्स्टिटिउसन दं एडुकेशनेल इन्स्टिटिउसन थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय स्टुडेन्ट डे छात्र दिवस हिसाबै इन्स्टिटिउसन लेभेलाव फालिनो थाखाय डाइरेक्सन होबोदों आरो देग्लाय बोसोराव कटन मुलुगसोलोंसालियाव जि मुलुगसोलोंसालियाव बड'फाया गावनि बिएससि डिग्रीखौ लादोंमोन फरायदोंमोन बा पिइउसिखौ फरायदोंमोन बे मुलुगसोलोंसालियाव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल जयेन्टलि बेयाव बड'फानि मुङाव मेम'रियेल लेक्सार बिथांमोना हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव गुबुन गुबुन इन्स्टिटिउसना लादों डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया लादों एबसु आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जथायै दसे उनाव जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना लानाय हाबाफारियाव लेक्सार सेसनाव जों बाहागो लागोन दा बिदिनो जेराव जाय जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामदों बड'फानि मुङै बड'फाखौ मान होनानै बिथांखौ मोजाङै बुजिनाय प्रसार खालामनाय मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों आं बयनिसिमबो धन्यबाद बावदों गोजोन्थों। आसाम सरकारा गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जिखिनि इन्स्टिटिउसन दं एडुकेशनेल इन्स्टिटिउसन थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय स्टुडेन्ट डे छात्र दिवस हिसाबै इन्स्टिटिउसन लेभेलाव फालिनो थाखाय डाइरेक्सन होबोदों आरो देग्लाय बोसोराव कटन मुलुगसोलोंसालियाव जि मुलुगसोलोंसालियाव बड'फाया गावनि बिएससि डिग्रीखौ लादोंमोन फरायदोंमोन बा पिइउसिखौ फरायदोंमोन बे मुलुगसोलोंसालियाव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल जयेन्टलि बेयाव बड'फानि मुङाव मेम'रियेल लेक्सार बिथांमोना हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव गुबुन गुबुन इन्स्टिटिउसना लादों डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया लादों एबसु आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जथायै दसे उनाव जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना लानाय हाबाफारियाव लेक्सार सेसनाव जों बाहागो लागोन दा बिदिनो जेराव जाय जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामदों बड'फानि मुङै बड'फाखौ मान होनानै बिथांखौ मोजाङै बुजिनाय प्रसार खालामनाय मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों आं बयनिसिमबो धन्यबाद बावदों गोजोन्थों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।